बिसोर मानसिफोरखौ लाबोफिनोबा खिन्थु 2026 नि सिगां जोङो फेसबुकआव जोङो अर जोंहोजोबगोन। गोजां हामबायनाय बोथोरा जेकेट गाननांलायथारबाय। दाखालि फोनाय मुला मैगं रज'बाय नै बिराद मोजां रज'बाय नै ख्रि ख्रिनो। बैथिं बानलु होबाय, बानलु दुन्दिया लगायना होबाय, ओरै लाफा ओरै दाबो मैगं थिलियावनो दं आङो। मैया जन कार्जिया मोनसे खोथा बुंदों, मोनसे भिडिअ लाना फैदों बिथाङा। दानि सरकाराव बिरोधि दोलोनि माखासे मानसिफोरा हाबफैबा फेसबुकआव फुरा अर जोंब्लाव होगोन होननानै बुंदों बिथाङा। खोथाया सैथोआनो, गोबां खस्थ'नि गेजेरजों जेरै सरकार दानो हाबाय BPF दोलोआ, दा बेयाव बिथांमोना बाहागो लाफैनानै खस्थ' खालामग्राफोरनि बाहागखौ सेनानै लाफैबाथ' अर जोंब्लावनाया जाखागोन नङा होमबा। फारसेथिं बर' हिसाबै बयबो ज' जालायनांगौ, बेबो सैथोआनो। नाथाय खोथाया बिसो, बिथांमोना माबा मोनसे मोननो लुबैयाबा बिथांमोना ज' जाफैया। बिथांमोननो माबा मोनसे बाहागो नांगौ, बेनि थाखायसो बिथांमोना लुगैनायखायसो बिथांमोना फैगोन। नाथाय ओरै जायफ्रा खस्थ' खालामबोनाय, सिगांनिफ्रायनो गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै सरकार दानो हाफैबाय, बिथांमोनहानो डिपार्टमेन्ट मोनाखै, दायथ' मोनाखै। आरो बैसोरा फैनाय लोगो लोगो बिस्रासो मोनोब्ला दावरावआथ' जाखागोन नङा होमबा। ओरैनो आग्लाय फिग्लाय दिनै BPF दोलोआव देरहाना फैबाय, आरो बैसोरखौ लाफादेरनानै आरो बिथांमोननि थाखाय आरो बाहागो होबावोबा जायफ्रा खस्थ' खालामदों बिसिनि बाहागोफ्रा खम जाहैगोन। बिथांनि साननाया थिगैनो दं, नाथाय बर' हिसाबै मिलायनांगौ। नाथाय मिलायनांगौ होननानै गासैखौबो ज' खालामजोबोब्ला बिथांमोननि सरकारनि जे खामानि मावनाय, बिथांमोना मोजाङै मावाबा बिथांमोनखौ सोर बुंगोन, बिसिनि एगेन्स्टै सोर बुंगोन, गासिनो जयै थाजोबोब्ला। दासान्दि खोनानो मोन्दों जे जितु सिगाङाव जेब्ला हाग्रामा सारा एकदम माने लोबोर सममोन, माने हारसिं मिरौ जिरौ, बै समाव जे जितु जोंनि BPFनि माखासे वार्कारफोरा मोख्रा बुन्दाफोर बायदि जे ओरै बारलाय जेरै UPPL बारलांदोंमोन। दा खोनानो मोन्दों बिसोरो जे नै दा सरकार फैखांनायनि उनावहाय बिसोरो दा रिटार्न फैफिननो नागिरदों। दा खोनानो मोन्दों जे बैसोर मानसिफ्रा दिनै फैफिननो नागिरदों होननाय। खिन्थु जों मोनसे खोथा बुंगोन, आरो माखासे जोंनि BPFनि जोंनि लिडारफोरखौ बुंगोन, जुदि बिसोर मानसिफोरखौ लाबोफिनोबा खिन्थु 2026 नि सिगां जोङो फेसबुकआव जोङो अर जोंहोजोबगोन। भिडिअआ लगाय लथाय जाबाय रायजोफोर। आं दहाय फुङावनो बानायदोंमोन भिडिअखौ। समनि आंखालाव आङो भिडिअखौ एडिट खालामनो हायाखिसै, आरो दामानि गोबां बेस्थ' आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखै। फारसेथिं केमेरायाबो गाज्रिमोन, बेनिखायनो आं भिडिअखौ दामानि लाबोआखैमोन आरो दिनै लाबोनो गोसो जाफिनलायबाय। इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा खोथाया जाबाय, BCDC चेयारमेन मोनैनि मोनसा मोननाय, सोरनिबा समस्थियाव फसायनाय बायदि मोनैनि धरना होनाय, दावराव दावसि जानाय, दुंहाव थासारि जानाय। दा आं बेखौनो बुंनो सानो, आं एथ'ग्राबमानि गोरों मानसिबो नङा, आं सासे सादारन मानसि, अब्लाबो बुंनो मोन्थाय दं हिसाबै आं बुंगोन। दा मोनैनि धरना होलायनाय, दावराव दावसि, दुंहाव थासारिखौ नुदों नङा होमबा ससियेल मिडियाआव। दा बिथांमोननि फसायनाय बायदिखौनो होनांगौ, जेराव बिथांमोना जाय बेक्तिखौनो फसायनानै भट होनानै देरहाहरदोंमोन। दा बे बिथांमोना हास्थायदोंबा बे बिथांखौनो बिथांमोननि थाखाय होनांगौ। आंनि थाखायबा आरोखि, आंनि साननाय, आरो आं साननानै आंनि मतामतखौ होबाय। नोंथांमोना मा सानदों, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। जाबाय खिन्थु अरा जोंबाय, गुमायाव मोनैनि आगुन जलसे फायसे देसे देनाय हालाखर जादों दासो आगुन जलसे गुमा मदै लागबो गुमा मदै उफाय নাই गुमा मदै ना दिले আমি বসে থাকবো না হয় না নয় দাদা লাগবো না গুমা মরে লাগে তো
20 বছরের